Lai mutin nama mau. Nggak mau di sini. Lai mutin sana. Jangan cara guli jangan. Berani nusir yang pipi aman. Logoफोर दंमोन ओमफ्राय थांबाय दायो माने सासे लोगोआ Sekom beri hard nanti komplain nol. Hello guys, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैलायबाय आरोना guys. So भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना होमबासो मिथिना मोनगोन आरोना। नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आरोना माने दिनै आं मानि सायाव भिडिअ लाना फैदों। भिडिअखौथ' इन्ट्र'आव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आरोना गाइस माने फार्स्टनि इन्ट्र'आवनो होखादोंमोन नालाय बेखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आरोना गाइस। बिनिफ्राय गाइस बे भिडिअखौ नायनानै लादो आरोना ओमफ्राय सोरबाफोर जुदि मिथियोबा कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना अबेनि माने सान्थिफुर होननाय खोनादों आरोना सोरबाफोर मिथियोबा कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना। Lai mutin nama mau. Nggak mau di sini. Lai mutin sana. Jangan cara guli jangan. आंनिबाथ' फिखां हालां Berani nusir yang pipi aman. लोगोफोर दंमोन ओमफ्राय थांबाय दायो माने सासे लोगोआ Sekom beri hard nanti komplain nol. सासे लोगोआ सासे लोगोआ प्लाट मोनफैबाय दायो सासे लोगोआबो प्लाट बावसोनो आरोना फुरा जाखाबाय आरोना गाइस आंनिबाथ'। Which one? Don't tell me, okay? Right now. You tell me. Neng bawa malam kau. Obini ini neng berani sila. Sir lai, Sansur magami. Sir lai mana kau? Sir lai mana kau? Sansur magami. Dari lupa kasih baik. Kongbai. Ini sansur magami ni. Hah? Sansur sama sah. Lai dah kote jaga thai ma. Dah kote jaga thai ma. भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर माने ओमफ्राय बे भिडिअखौ अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना गाइस माने गोदान आपडेट मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना गाइस बाय बाय।